मा खालामबावनो बबेयाव थानो आंनि न'खौ माबोरै जाहोबावगोन दे फंबाय एसे दोज' बे खैफोदा नोंजोंल' जायाखैना जोंनि गामिनि गोबाङानो बेबायदि खैफोदाव जादों औ आदा दिनै मानोथो रावबो जेबो राहा खालामनानै लायाखै दासिमबो आंथ' सानो जोंनि गामिनि मानसिफोरखौ माबा नङा माबा मोनसे मेगन साथारदों सोरबा दाना मा खालामखो बिदि मोखांजों मोखां नायलायबाय थायोब्ला जोंनि गामिया रानज्रिंलांजोबसै माथो रानलांजोबनोसै आरे फंबाय रानलांजोब्बायानो गासै गामिनि गेजेराव फुंखा आरो गेन्दानि हायाल' आद्रा दंसै बाखि बयनिबो हायानो रानस्रावजोब्बाय औलै बाथ्रायाथ' थिगानो नाथाय बेनि जाहोना मा जाथावगौ मानो सानफा एफा रानजोबलांखो आं जेबोखौनो हमनो हायासै सोरनिबा गाज्रि नोजोर नांबाय नंदांहाय जोंनि गामियाव नङाबालाय माथो बिदि जानोसै औलै आंबोथ' बिदिनो सानदों नाथाय दा राहाया मा बेखौसो सानना आन्दायबाय आंथ' सानो जोंनि बे गामिखौ नागारनानै गुबुन जायगायाव थांनानै मोजां जागोन खोमा गुबुन हादरफोर नागिरनानै लाहैनोसै बिदिजों जानाय नंला मा जानला मानला बुंलाबायखोब्रा नोंलाय बे गासिबो बे खामानिखौ नागारनानै जों बबेहाय थांगोन आरो थांनाय माखासे बोसोरफोरनिफ्राय जाबादि खहा जाबाय आबाद फोथाराव रावनाबोथ' लोगोआव रांखावरिबो गैया होमबा गोदान जायगायाव थांनानै माबोरै गामि फसंफैनो हागोन जोंलाय आरे आदामोन बेंकनि लनबोथ' दङ जोंहा सुख'बावनो जों माबोरै सुख'गोन बेंकनि लनखौ आरे आंनि बाथ्राखौ मोजाङै खोनासंब्रा आंथ' बुङाखैना न'नि गासिबो लाइ लथ'फोरखौ दैखांना लांनो आं बुंदों जोंनि आबाद फोथाराथ' ओरैब्लाबो उदायखाला जेरैथिंबो गोरान जाजोब्बाय बिनिखायनो जोङो गावबा गावनि हाफोरखौ फानजोबनानै जेसेबां रां मोनो बे रांजोंनो गोदान बिथा बायनानै लाहैदिनि बे सैथोखा जोंनाव दा जेसेबां हा दङ एसेबां जोङो हाखौ मोननाय नङा जेसेबां जोङो बेखौ फाननानै हा मोनगोन एसेबां हाजोंनो जोङो गोजोना थानांसिगोन ना मा बुङो बाथ्राखौथ' नोंगौखौनो बुंदोंलै नाथाय बे रानस्राव स्राव गोरान हाखौलाय सोर बायगोनलै नोंथाङा जिंगासिनो नाङा बे जोंनि गामिनि 5 किल'मिटार गोजानाव थानाय सहराव गंसे गिदिर शपिं मल बानायगासिनो दं बे मलनि बिगोमाया आंनो बे राहाखौ दिन्थिदों बिथाङा आरोबाव गंसे मल लुनो थांखि लागासिनो दङ जायनि थाखाय बिथाङा हा नांगौ जायो आरो बिथाङा जोंनि गामिखौ फसंनो गारदों आरो रांनि सिङा सिनो नाङा बिथांमोना जों जाहाथे गोदान हा बायनानै थाहैनो हायो बेबायदि बेसेनखौ बिथाङानो होखागोनखा औ नंगौ बे बुंनायाबो नंगौआनो थिगानो बे हादरनि थागिबिफोर आंनि खावलायनायखौ खोनासं आं जोबोद खैफोदाव गोलैना दं आंहा जोबोद दुखु जायो आंखौ मदद खालाम आरे नों सोर नोङो आरो मा खैफोद जादों नोंहा आं सोर आं बेनो जाय नोंखौ फोथांनानै लाखिदों नोंखौल' नङा इसोरा जेब्लानिफ्राय सोरजिदों अब्लानिफ्रायनो आं गासै सुबुं माहारि आरो जिब जुनारफोरखौ
फोथांना लाखिदों आरो दिनै जेब्ला आंहा खैफोदाव जादों अब्ला नोंसोर आंखौनो सिनाय हायै जादों आंखौ हेफाजाब होनायनि सोलायै हारसिङै नागारना खारखोमानो नागिरदों आरे गिदिं गिदा बाथ्राखौ मानो बुंदों सिदा बुं नोंसोर जोंनिफ्राय मा लुबैदों आं मिथिंगा आं बै मिथिंगा बिमा जायनि थाखाय नोंसोर बयबो बे संसाराव दं औ मानोथो फैदों बेवहाय जोंथ' नोंनि गोनांथि जायाखैना जों गुबुन जायगायाव थाहैनोसै आरो नोंनि हालोदखौ नायदो आंनि बेबायदि हालोदा नोंसिनि थाखायनो जादों आं बेसेबा बोसोरनिफ्राय बे गामिखौ गावनि फिसा बायदि अनबोदोंमोन नोंसोरनि बिबै बिबौमोनखौ सिबिबोदोंमोन बिसोर आंखौ बिमा होनना मानिबोदोंमोन जेब्ला आंहा बेमार जायो अब्ला आंखौ अनसायदों आरो जोथोन लाबोदोंमोन नाथाय नोंसोर बयबो आंखौ बेबायदि जब्रा हालोदाव गारना थांनो नागिरदों नंखाय बाथ्रा दाबुं जों खालामाखै नोंनि बे हालोदखौ नों गावनो एसेबां मैला जाबायदि जों नोंखौ नागारनानै थांनो थाखाय बाध्य जानांबाय जों बेयाव थाबाय थायोब्ला जों आरो जोंनि गथ' गथाय गासिबो उखैनायजों थैनानै थाजोबगोन नंखाय आं बुङाखै नंखाय नोंसोर बुंगासिनो दं नोंसोरनो आबाद मावनायनि नेमखान्थिफोरखौ सोलायनानै आंखौ मैला खालामबाय आरो दा गासैबो दायखौ आंनि सायावनो जाबसिगासिनो दङना लाजिथाव बाथ्रा जों नोंखौ माब्ला मैला खालामखो गुबुना जेरै आबाद मावो जोंबोथ' बिदिनो मावो ना आबाद मावबोगासिनोबो दङ नोंनि हायानो गाज्रिखा मैला गोनांखा मालायखौसो दाय हमदों अबावनि बेफोर गासिबो गोरोन्थि नोंसोर बोसोरफ्रोमबो गुबुन रोखोमनि रासायनारि बेसाद बाहायबाय थायो जायनि थाखाय दिनै आंनि हालोदा बेबायदि जानानै फैदों गुबुन रोखोमनि रासायनारि मुवा बाहायगासिनो जोंहालाय मा खहा सोमोन्दो दं बेजोंलाय गुबुना जेखौ बाहायो बेखौ जोंबो बाहायदों माथो आदा महेश आदा हायथाया बिदि जायाखै नों ओरै बखिलाबायगासिनो दङ माबा फोरमान दं नामा जोंनो बिदि दिन्थिनो नों मिथिगौ दा भारत हादरनि रांखान्थि जौगानायाव आबादा बेसेबां बिहोमा दं मा खहा दं मा बिहोमा दं दे खोन्थालाय 67% दिनैसिमबो भारतनि 67% सुबुङा आबादनि गेजेरजोंनो रां खामायो आरो नोंसोर जाय रासायनारि बेसादफोरखौ बाहायो बेफोरनि माखासेया हानि थाखाय बिस बायदि नों बिनि फिथाइखौ हरखाबै नुनो मोना बोसोरसे बोसोरनै बोसोरथामनि उनावसो नुनो मोनगोन आरो नों जायनि हाखौ जेबो जायाखै होनना बुंदों बिसोरनि हायाबोदि सानसे नङा सानसे नोंसिनि बायदि रानज्रिंलांगोन नङा बेफोर गासिबो बाराव बिरबायनाय बाथ्रा रासायनारि मुवा बाहायोब्ला फसला बांसिन ओंखारो आरो खम समावनो ओंखारो बेफोरजों जेबो खहा जाया खहा जायो फोथायनो गोब्राब मोनदोंब्ला 1980 आरो 1990 मायथाइनि गेजेराव पान्जाबाव एम्फौ बुथारग्रा मुलिनि गेजेरजों जानाय जाथायनि सोमोन्दैखौ फराय आरो बेखौ फोथायाब्ला 2011 मायथाइयाव केरेला रायजोआव जानाय एन्डलसफोर ट्रास्टिनि सोमोन्दै फराय बेखौ मोननैल'सो बिदिन्थि आंजों लोगोआव बेफोरबायदि रोजा बिदिन्थि दं बे रासायनारि मुवाफोरा आंखौल' खहा खालामा नोंसोर साफ्रोमबोनि सायाव बिनि गोहोमा गोग्लैयो रासायनारि मुवाफोरनि थाखाय नोंसोरनि देहायाव गोबां रोखोमनि बेराम जायो नाथाय नोंसोर बेखौ दा नुनाय नङा आरो नोंसोर गुबुन जायगायाव थांनानै आबाद मावहैनायनि बाथ्रा बुंदों नाथाय मा मुलाम्फा जादों
बै जायगायाव थांनानैबोदि बे रासायनारि मुवाफोरखौनो बाहायहैगोन बै हायाबो मैला जागोन बिनि उनाव बबेहाय थांगोन आरो बे जाथाया बिदिनो सोलिबाय थागोन अब्ला नों बेखौनो बुंनो सानदों ना जे जों रासायनारि मुवा बाहायालासे आबाद मावनांगौ नाथाय बिदिथ' जानो हाया बे गोजाम नेमखान्थिजों आबाद मावोब्ला जों नांगौ बादि आबाद मोननाय नङा नोंसोर मा सानो जेब्लानिफ्राय आबाद मावजेनदों बै समनिफ्रायनो सुबुङा रासायनारि मुवा बाहायबोदों नामा रासायनारि मुवा बाहायाबाखि आबाद मावनो हाया जोंथ' बे नेमखौल'सो मिथिगौ दस्रा नेमखान्थिनि सोमोन्दै जेबो मिथिया रावबो फोरमायनोबो होआखै जोंनो बेनो गोरोन्थि बे गोरोन्थिखौनो नोंसोर मावबोगासिनो दं बेदफोराव बैदिक आबादनि सोमोन्दै लिरनाय दं बेयाव गुवारै फोरमायनाय दंदि माबोरै गोदोनि सुबुंफोरा रासायनारि मुवा बाहायालासे आबाद मावबोदों आरो फसलबो दिहुनबोदों सुबुंफोरा आबादखौ थांना थानायनि गुबै गोनांथि सानदोंमोन आरो गामियारि फालांगिनि गुबै बेसाद होनानै मानिना लादोंमोन आरो बे फालांगियाव जेबो मैला गलायदेरनाय गैयामोन खायसे मन्त्र आरजनि गेजेरजों बेफोरखौल' होबथानो हायो बे खान्थिया ऋषि मुनिफोरनि समनिफ्रायनो सोलिबोगासिनो दं होनब्लालाय आबौआ सैथोखौनो बुंदों आबौनि बेबायदि रासायनारि मुवा बाहायालासे आबाद मावबोदोंमोन आरो गोबां फसलबो मोनदोंमोन रासायनारि मुवा बाहायनायनि जाहोनाव आं जोबोद खस्थ' मोनो दा बे गासैबो नोंसोरनि सायावसो नोंसोर माबोरै आंखौ आरो आंनि हाखौ रैखा खालामगोन नोंसोर आंखौ संरैखा खालाम आरो आं नोंसोरखौ बुहुम बिखा बायदि मैला गोनां जानानै फैदों बे खालि आबादाव रासायनारि मुवा बाहायनायनि थाखायल' नङा गोबां रोखोमनि जाहोनफोर दंबावो गिदिर गिदिर कारखानाफोराबो मैला खालामो आरो आंनि देहा सोलेरखौ गाज्रि खालामो अर्थ'बेदाव गुबुन गुबुन फसल दिहुननायनि आदबफोरा लिरनाय दं रबि आरो खारिफ मोन्नैबो रोखोमनि आबादनि सोमोन्दैबो फोरमायनाय दं ब्रह्मदान्य'क उपनिषदाबो 12 रोखोमनि आबादफोरनि सोमोन्दै लिरनाय दं नों आबादनि बिबां सानबाय दाथा आरो बुंदोल' रासायनारि मुवा बाहायालासे माबोरै आबाद मावो औ दे खोन्थाना एसे फसलनि दिहुनथायखौ बांहोनो थाखाय आबादथिलियाव गोबोर हासार बाहायोमोन आरो बैदिक आबाद मावनाय बिथिङाव बेफोरखौ करिसा साखोन साकेत बायदि बायदि मुङै मिथियोमोन बैदिक खान्थियाव मिथिंगायारिफोर होबथानायनि नेमखान्थि दं अथर्वबेदाव बेखौनो फोरमायनाय दंदि एन्जर दाउसिन दाउला एम्फौ एनला खरां आरो बांद्राय अखानिफ्राय माबोरै आबादखौ रैखा खालामनो हायो दैखौ लांदां फोथाराव नागारहरो जायनि थाखाय हाया मैला जायो आरो बै मैला गोनां दैया दै सोरखिनि गेजेरजों अखाङाव बिरलाङो आरो अखा जानानै बेनो फिन फैफिनो बिदिनो बे मैला गोनां दैया बै जायगानिफ्राय बै जायगासिम सहैयो बारहावायाबो बेसेबा मैला जाबाय अख्रांथिं नायहरोब्ला गोसोम सोमखि जोमैल' नुहुरो बेफोर गासैबो आंखौ बेरामि खालामो आरो आंनि बेरामि हायाव सोमजिनाय फसलखौ नोंसोर जानानै नोंसोरबो बेरामाव गोग्लैयो आंहा दा मोनसेल' आरजदि नोंथांमोना बयबो आंखौ एबा बे बुहुमखौ बे हादरखौ रैखा खालाम नङाब्ला उन जोलैनि थाखाय जेबो थानाय नङा जेबो थानाय नङा जेबो थानाय नङा थेंक इउ गोजोन्थों
दाननि उनाव जेरै मिथिंगा रानिया बुंलांदोंमोन बे लेखायै आबादारिफोरा आबाद मावनानै गावसिनि गोसो बायदियै गोसो खुसियै आबादखौ मावनानै मोनो रासायनारि बेसादफोरखौ गारनानै जेरै अर्गानिक हासार बाहायनानै बेफोरो गासिबो ग्रोम ग्रोम गावसिनि आबादखौ मोननानै जोबोद खुसियै रंजायो गोजोन्थों।